हेलो गाइस आंनि साया बर' ब्लगाव नोंथांमोनखौ गासिखौबो खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आंनि दिनै भिडिअ'आनो जाहैगोन माने आं साबायखर बावनो सानदों। साबायखर बावनो नागिरनायखौ बे आं भिडिअ'नि गेजेरजों फोरमायना होनोसै आरो आं मा बुंनो नागिरदों बिदिबा नोंथांमोना जोबजासिम नाय अब्ला बुजिगोन आं मा बुंनो नागिरदों आरोना। बिदिबा जोबजासिम नायदो। स' लोगोफोर आं मैयाबो भिडिअ होदोंमोन आरोना माने एक्स एनडिपिएफपि आदा मोना माने खावलायदों माने बुंदों गावसोरनि थिरांथाखौ माने बेसोर मा खालामनो नागिरदों। स' आदामोननिसिम जोबोर आंनि खुलुमनाय अननायजों नोंथांमोनखौ जोबोर साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोननिसिम आंनि बे खुलुमनायखौ नाजावहरनाय जाबाय। बिथांमोननि बायसानो गासैबो साननाया जाफुंदों। जोंबो हेफाजाब होगोन आदा नोंथांमोनजों लोगोसे। आं जोबोर मोजां मोनदों बिदि नोंथांमोननि माने बिदि जथुमा खालामनानै जुदि माने खावलायदों बिथांमोना बिदि भिडिअ होदों जोबोद गोजोननाय थाबाय। माने गोजोननायखौनो लाख'हायाखै आदा नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै आं जोबोर खुसि मोनदों। बिथांमोना बिदि बाथ्राखौ माने फोरमायनानै होदों। बिथांमोना बिदि बर' हारिनि सुस्रांनाय मोजां जानायखौ सानदों। आं जोबोर गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम जोबोद माने गोजोननायखौनो लाख'हायाखै नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै। स' लोगोफोर नोंथांमोना जाय बिथांमोना गोसो गेसाव सिं बिदि खामानिखौ खालामगासिनो बिदिबा नोंथांमोना साननानै लादो बे खाननैसोआवनो बिथांमोना हमजागोन आरो थारैनो बिथांमोना हमजानो नांगौ। जाय बायसा बिदि गाज्रि खामानि मावगासिनो बेयो आदामोनजों आरोना। जोंबो जेसे हायो बिथांमोननो हेफाजाब नांगौबा एक्स एनडिपिएफपि निफ्राय हेफाजाब जोंनि हेफाजाबबो नांगौबा जोंबो हेफाजाब होगोन आदा नोंथांमोननि भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना जि बाथ्रा बुंलांबाय थादों जि बाथ्रा बिबान लानो नागिरदों बिथांमोना जौगालांबाय थादों साननाया जाफुंबाय थादों देरहासार जाबाय थादों। नंगौ बिथांमोना दिनै हाथियारखौ दोनथ'दों थेवब्लाबो माने बिथांमोना हारिनि गोहो हारिनि गाज्रि सुस्रांनाय बिबांथिखौ गाराखै। दिनै बिथांमोना फिन फैनानै जोंनि बर' हारिनि ड्राग्सजों एखेबारे बुंफबना थानाय गथ' एखेबारे गाज्रि खामानि मावनाय बाहेराव थाहैदों जादला लोंजा मालायदों बिदि उन्दुनाय थानाय नुदलाबायदों। खालि सोरांबानो भाइराल बर'आल' गुबुन हारिखौ जानो थांदों नाथाय गुबुन हारिया भाइरालानो खम नाथाय जोंनि बर' हारिया मा नायनो फुंल'सो जानांगौ मबाइलखौल'सो थुनांगौ खालि भाइराल मा जोंनि बर' हारिया बेनो जासिगोन नामा बेनो नामखौ लाखिसिगोन नामा बिदि साननानैथ' बिथां एक्स एनडिपिएफपि नि आदामोना बिदि बाथ्राखौ फोसावनानै होबाय जाहाथे माने स्रां जाथो मोजां जाथो जोंनि बर' हारिनि गथ'फोरा गोदो सोनाय थानाय बिथांमोना मोजाङै फैफिनथों होननानै दिनै बिबान लादों। स' आदा नोंथांमोना जि बिबान लादों बेखौ अराय मावलांबाय था मालाबाबो दा फावसाय। बिथांमोना जि बायसा बाथ्रा होनदों माने बिथांमोननि भिडिअखौ नायनानै जोबोद सुग्लायदों गोसोफोरा खान्थि मोनदों। दिनै जोंबो बुंनो हायामोन मानो होनोब्ला जोंहाबो फंसे बुङोब्ला दाय जायो। नै आं दा भिडिअ होदों नोंगौ नाथाय खायसे मानसिफोरा हामा मोनदोंबो जानो हानाय मानो होनोब्ला हारिनि बाथ्रा बुंबानो गाज्रि मोनग्रा मानसिबो दङ। जोंखौबो बुङा नङा बुंगोन दिनै एसेबाबो कमेन्टआव हरगोन सोरबा बुंहरगोन मोजां सोरबा होनहरगोन हामा नाथाय जों बेफोरखौ अरजाया। जाय हारिनि खामानि मावदों बेखौ साबायखर बावहरनाया जोंनि गोनांथि। जाय बिथाङा बर' हारिनि थाखाय गोख्रोंथि ओंखारबोदों बिथांमोननि साननायखौ हेफाजाब होनो जोंनि बर' हारिनिफ्राय लैहोर रायजो राजाफोराबो ओंखारनानै बिथांमोनजों सापर्ट खालामनायखौ आं खावलायबाय। बिथांमोना जाहाथे बिसोरजोंबो खावलायफानायजों लोगोसे हेफाजाब होयो दाब गामिनिफ्राय बिथांमोना हेफाजाब होनायजों लोगोसे बिथांमोननि खामानिखौ आवगायलांहोनांगौ जाहाथे दासान्दिनो जाय बिथांमोना बेनि हौवाया बेनि हिन्जावजों बेनि हिन्जावा बेनि हौवाजों गथ' सानै गाहामखौ गारनानै थांदों बिथांमोनखौ दा बावैनो हमनानै मा थिरांथा लायो बिथांमोना जाहाथे मा थिरांथा लायो बिथांमोना बेखौ खालामनो हायो जाहाथे खमायथों मा दिनै गारनानै थांदों बर' बिमाया। स' लोगोफोर बेनोदि आंनि खावलायनाया बेखिनिखौनो आङो बुंबाय आरोना। जुदि आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना।